होस एथ' जायो आं फुंनि साननि मोनानि भिटामिन ओंखाम ना बेदर जानायजों लोगोसे लोंफाबा फुङो होननायखाय दैखौबो गो लोङो आङो मा गैया फुङा गोदोनानि बेगेङावबो फैसा खुस्राफ्रानो लाबाय थाजासिगोन दैफ्रानो फवासेसो दोनजासिगोन ओरैबायदि हामबाय बे बाजैयासो मुलिफोर रोंबायगौ नामाब्रा फुंनायनि र' गाबज्रिनां ओइ बाजै बाजै मा गाबज्रिलायखो बिहालाय मानो गाबज्रिदों नांसिखौलाय दा बेहा बिबाजैखौ बाजै बाजैलै जानायखा आगै मा नांसिगौलाय नांनायालाय नांसिगौमोन बाजै आयै आगै सना नोंदाया बिदि होबाय थानायखौ मोनथिबा बिराद दुखु मोनगोन आंखौ सोङालै बाजै आदानो आंखौ खोन्था साननैसो नेथ' नोंदाया हरबानो होगोन आं नोंनो है बाजै आं नोंखौ थाखा फैसानि जुनैल' गाबज्रिहराना होनबालाय माथो दङ बाजै आंनो फुंनायनि माबा मोनसे जाहोदो ना हाब आगै मा जाबा फुङो आं बोरै मिथिनांगौ जाखो हाब बाजै नों मानो मिथिया जानांगौ जाखो हाबा जानाय मानसिफ्रा मिथिजोबथारोनो मा जाब्ला फुङो मा जाब्ला हामो एसे खोन्थादोब्रा बाजै अननानै फुंनो लुबैथारबाय आंबो आयु हाबा जानायफ्राल' मिथियो आरो नोंबोथ' मिथिनांगौ ना बैसोआव नोंबोथ' आंनि गेदेर बिदाया बैसो गोरा जानानै आं बैसो गोरलैखौ लाबोनानै नों आंखौ बिबाजै जादों सोमोन्दोआव नङाबाथ' नों आंनि आद्रि जानो समाय खोमा ना नङालै बाजै नोंसोर हाबा जानायफ्रा मोजां गाज्रि खोथा रायलायजोबो ना ज'नो नै आरो दाथ' गोलोम बोथोर फैबाय बिफां साया ज' थानानै सेस खोथाखौ एलु एला गासिबो नोंसोर रायलाय मिथिजोबो ओंखायनोसो सोंथां बासै नोंनाव बेथ' सैथोआनो अ नों मालाबा नुफेरदों आंखौ सोरनिबा बिफां सायाव जिरायहैनाय नुनायालाय नुवाखैलै बाजै नै बाजै ओमफ्राय नोङो फुंनायनि मुलिखौ मिथिमाराना आं मिथिनायाबा फुङा मोनसे दङ जारफा मुलि बायदि मुलिया बिराद मोजांनो माबा खावलाय देरलायलायोनो लोंनो हागोन बेखौनो मा फुङो खावलायबो देरलायबावोसो है बाजै आं गाहायाव दंना गोजौआव दङ बाजै है लायनांगोन बेखौ लायनांगोन मुलिया दिनै फांखा सालायनानै थान्दा खिगोन आं ओइ मा जालायखा दा फांखाया मा जानांगौ जायाखै जेबो होमबालाय मानोथो फांखा लानानै ओंखारखो है बोथोरा गरमखाय लादां गरमद्राय मोनदोंबालाय न' सिङावनो फांखा होनानै उन्दुनो हाया आदा थोद मा उन्दुलाबायनो खिनो ओंखारनाया जाला आंहा सोर खिनो ओंखारनायाव फांखा लायो आरो खिनायाव बिराद गरम जायोलै लेट्रिनाव गोलोमसावजोबथारो ओंखायनो फांखा सालायनानै खिनोसां थान्दानो सोरबा नुफैबा मिनिजागोन नोङो थोद मिनिथों जाय मिनियो बिसोर साम्बा जाम्बिसो गरमाव फांखा सालायाबा मा सालायनांगौ लेट्रिनाव फांखा सालायजाया होननानै बबे लेखायाव लिरनाय दं थेवबो मिनिजाबा मोजां मोनसै आरो नों आदा मा थेवबो बेलाय देलै दे थांखिसैदो नों थिनलायनांगौ आरोखि आं खिगोन ना थाथ' जाम्बाना जाम्बाखा जाम्बा नङाबा एसे देरबावगौमोन बियो खिनो ओंखारनायफ्राव मा रायलायदेरो नायनां खिनायाव गरम जाग्रा साला माबायदि गरम बियो फांखा सालायनानै थान्दा खिगोन आलु बिगुरखौ लेबना गारनाय बायदि माइरं सुनायाव रन्दै गारनाय बायदि गारनो सानखोना माखो आंखौ सना बिब्दि देलायना नोंना बेवाइहा आंना हिनजावा थिगैनो दं जेबो लस जायाखै हाबा जानानै जानांगौ बेखौनो होजोबो जेसेबां अननाय नांगौ होजोबखायो जेबो खहा खालामा आंखौ सन्थुष्ट आङो आइ भेरि fully satisfied with this woman ओइ फंबाय ओमफ्राय माथो मानसिफ्रा हाबा लाग्रा रिग्रेट जाजोबो दानो लाथ'नाङामोन बैखौसो लानांगौमोन आंना हिनजावा थिगैनो दं
जेबो लस जाखो हाबा जानानै जानांगौ बेखौनो होजोबो जेसेबां अननाय नांगौ होजोबखायो जेबो खहा खालामा आंखौ सन्थुष्ट आङो आइ भेरि fully satisfied with this woman ओइ फंबाय ओमफ्राय माथो मानसिफ्रा हाबा लाग्राफ्रा आनसेटिसफाइड रिग्रेट जाजोबो दानो लाथ'नाङामोन बैखौसो लानांगौमोन बिदिसो सानजोबोलाय ओमफ्राय नोंना माब्रै उल्था जाखोब्रा माने ओरैबायदि हौवाफ्रा बयबो फस्थायजोबालै हादामिनि सोरां आं मानो फस्थायाखै आं खोन्थानि आङो आंनि हाबायावनो 3.5 लाख निमन्त्रन मोनखादों ओमफ्राय आङो आथिमंगलाव कार गंसे मोनबोबाय ओमफ्राय आथिमंगलनि निमन्त्रनानो 4 लाख जाखादों आलना फालें तसक हायै जिनिसफ्राथ' बुंफबनाय जोब काप प्लेट टुथ प्लेटखौथ' भात राननानैसो हरजोब्बाय आङो जाथि बंस'फोरनो आंनि हाबानि निमन्त्रना 3.5 लाख आरो आथिमंगलाव 4 लाख आरो कार गंसे ओरै 7.5 लाख मोनखाबाय 10 बोसोरसो जाजाखाबाय दा बहाथो फस्थायनो आंलाय आरो हिनजावा बरिया अननायखौ खम खालामा बिदि आरोखि आंनाव फस्थायनायनि समा गैला दा मानसिफोरनाबा मानो फस्थायो एसे सानदो नोङो आं मालाय साननानै मा मोनोब्रा फंबाय बेबा हाबानि उनाव माखौ लानानै फस्थायफिनो आंबो सेंग्रासो जाबायब्रा नों लाग्रोबाय हिसाबै नों एसे एक्सपिरियेन्स दंसिनो आरोना दा जोंखौ सेंग्राफोरखौहाय एक्सपिरियेन्स होनांगौआ नोंनि दायथ'ब्रा फंबाय बे फस्थायनाय रिग्रेटआथ' अनेक बार जिबनाव खिन्थु हाबानि उनाव सोरबा बिराद फस्थायोनो हिनजावाबो हौवायाबो आरोखि सैथो नों होननायाबो आं बेखौ लानाङामोन बैजोंसो हाबा जानांगौमोन माने ओरैबायदि जेनेबा बै सेंग्राया उनावहाय जेन'बा साख्रि मोनबायनो एसे गारि बायबाय बे एक्स गार्लफ्रेन्ड जाबाय नालाय बेलाय फस्थायखागोन आरो आं मोनसे खोथाखौ मोजां खोन्थाबावखानोसै दा बिदि फस्थायलायनायावनोथ' गोजोना जालायनायावनोथ' हिनजावफ्राबो गुबुन हौवाजों खारो आरो हौवाफ्राबो गुबुन हिनजाव लानानै खारो प्रब्लेम टुकि हैथुय आरोखि रिग्रेट फस्थायनाय मैना बे आलनायावहाय गस्ला गांनै दंलै गिरिस नांजोबनाय स्राबजों आधा घन्टासो सोमहाबनानै अके साफुनजों हुयै फुख'जोब गेरेजनि खामानिब्रा सानसेयावनो लंपेन्ट गस्लाया दोखो मैला जाजोबो गिरिस नांनाय हाद्रि नांनाय आंबो लेखाखौ मोजाङै फरायनाय जायाखिसैब्रा सिगां उफाय गैला बिदिखौ मावनानै जायाबा बेथा दासो बर मोनदों गोदो लेखा बुरजा फरायनांगौलै आफा साख्रि लाथारनांगौ होननानै बुङोब्ला दा लेखा फरायनानै मा मोनजानांगौ साख्रिजों मा मोनजानांगौ होननानै बुंग्रामोन नोंसोरो दाना मा जादों मावैदो साला दा बे गेरेजावनो जिग'नो गोदो उन्दैयाव लेखा फरायनो थिनोब्ला ट्रेक्टरफोर खारबोब्ला गारिफोर खारबोब्ला गोथाव मोदोमो होननानै हायाव मोनामसुग्रामोन नोंसोरो दाना मा बर मोनदों बानाय नोङो दाना आरामनो बे नोंनिफ्राय दुसिन बाइक बानायनो लाबोयोब्ला माबा गारि बानायनो लाबोयोब्ला आराम बानायना हरदो लासिंसिं गोदो आइयानो गोगोम जौ लोङोमोनदां आं गोरबोआव थानाय समावनो बेखायनो ब्रेन्डजों जौआ मिक्स जानानै दा साननो हानाय गोहोफ्रा खम जालांबाय खोमा बेखायनोथ' बिदि जाबाय फिसा गोगोम लोंमारोमोनलै नों माया बादा होब्लाबो मानियामोन आं जि बादा होबाय थाखायोमोनलै फिसा बे गोरबोआव थानाय समाव हिनजावफ्रा जौ लोंनो नाङानो होननानै मानिया जे समावसो नोङो मोजां भिटामिन जानांगौ बे समावसो नोङो जौखौ सहरोब्ला गुबुन गाज्रि मुवा बुस्थुफोरखौ सहरोब्ला माब्रै फिसा मोजां जानो बेलाय ब्रेनाथ' एसेबाबो डिफेक्ट जाखागोन ना बेनोथ' बिमा बिफानि भुला ओंखायनोथ' आंना साननो हानाय केपासिटिफ्रा खम जालांबाय खोमा जे टाइमावहाय ब्रेनखौ साफा खालामबोखानांगौ बेयावनो जौजोंसो बुजायबोबाय बेखौनो बुजिया सोमजिया उन्दैयाव लेखा फरायब्ला गोसोआव थायैनि थ'सो होबावलायोमोन आं नोंखौ माथो बेनिखायनो गोदो लेखा फरायब्लाबो बुजिया गोसोआव थाया जानायफ्रा बेनो जानांगौ गासिबो खारनफ्रा थांदो दे बबे थांखांनाय खोथाखौथ' बुरखांनानै रायलायबाय थाखो थाब थांदो खामानियाव दासो बुजिदों ओंखायनो फिसाखौ खांनो रोङाबा खांनो नाङालै आफा नोंसिनि भुलनि थाखायनो आङो एथ' खस्थ' गेरेज मानि खामानि मावनानै जानांबायना दा
आइया बैथ' आंनि गारिसोलै सोर बुन्दाजों बाइक गाखोखो र' खाथियाव थांनां लाखिनानै डेन्जार लेक्सार हरनां साला ओइ र' बे जयला खाख्रिखौसो लोगो मोनलायबाय साइज गैया बाइस गैया लांनो थेंथें बाह माथो नोंसोरखौ बलिउडनि हिर'इनफोर बादि नुलायथारदों बाइकजों गाखोना फैनायखौ र' हंगारगोन नोंनि निउ बिएफखौहाय एसे मोजाङै नायना ओइ माखौ गिदिं नायबाय थादों लामाजों फैदों लामाजों थां नङाब्लाथ' जोगगाजों लाबदे दोनगोन आं ओइ बुरबक नों आंखौ लाबदे दोननो नोंखौनो दा बाइकजों मानसिजों उल्था मोखां खालामगोन आंखौसो माबाव बाइकजों फैनानै दावराय थिखोनानै लाबोनो मोननायखाय बिराद साउथ फिल्मनि एक्टर बायदि मोनलायथारदों गावखौनो ओइ साला आंखौ मोजांसो भाषण होबावदों नोङो बोलो गैया मोन गैया रानख्रेब आदैफ्रा नायसाय खनसे जोगगासिनो बायफ्लेजोबगोन बियो बोलो गैया रानथेंथें होननानै दांनाय फैनायलै बेलुन बायदि उरायहोनां थौदो बेबि बे सैमाजों नांलायबाय थायो नामा थांदो उनावसो फसायगोन नोङो उनाव खानाय मेराय बिजों बुजाब्ला हाबा जाहैनानै गोदाव सोराव मानसिखौनो मुदारु साइस नुखायो ओइ बेथा मा बुंदों थौदोहाय बेबि बे खर गाज्रिजों नांलायबाय थायो नामा मा देखौ ग नायबाय थाखो थांदो बिगुर ग नायल' जाल' सासेल' गोसोथोनाय लादोंमोन आङो बेबो सिख'नानै लांजाबाय आयो फस्थायथारगोन बे गालिया फस्थायथारगोन बे हिनजावा गालिया साला नायथारगोन आंबो देखायनो आं बेखौ खार लानानै सा जयला नङा मिथियाखै बियो सिनायाखै बियो बे न'नि थालिर बागान गय बागानखौ फाननानै गारि गोदान बायनो सां देखायनो आं बेखौ खार लानानै सा गारि गोदान ना एसे जत्न लानांगौ गालि आंखौ गारि मटर खार गैयिनि गारना थांदोंमोन ना नोङो दालाय माथो बेनाव साखा खबनै मटर साइकेलल' दं आंनाव निउ ब्रेन्डनि कार 7 लाखनि नै दासो फस्थायसिगोन नों गालि सेंग्राफोर ओंखायनो गोसोथोलायनायाव माने गोखै जिनिसखौ गोखै फिथाइ सामथाइफोरखौ सानना गोसोथोलायनाया दानगारोनो आंनाबो बिदिनो दानगारदोंमोन गुबुन हौवाजों थांदोंमोन आरोखि दासो फस्थायसिगोन बियो सालि गालिया गारि गोदानजों एसे बेरायहैनोसैलै चलो साला नोंसोमोन ना राननाय दहाय गारि सिबखावलांनाया जोंखौ हाद्रि जाहोलांनाया ए नोंसोरसोमोन आरोखि आं एसे इमारजेन्सिमोनलै ओंखायनो होखावलांदोंमोन आं एसे मा नोंसोरसोमोन बेलाय साला मालायनि गारि सालायनानै लाजियाबो एथ' दुगा नोङो धोद बुरबक बहा मालायनि गारि जाखो आं बायबायब्रा आं बायबाय गोदोनि बायदि सानबावदोंमोन नामा नोङो बाइक गैजायै कार गैजायै बायबाय आं बेखौ 20 थाखाजों सिगांनि जयला सानबावदों नों आंखौहाय गोदाव लामा सामाफ्राव आंखौ नुब्ला आंनि गारिखौ नुब्ला साइड जाखा नङाब्ला हाद्रिबो मोनजागोन हाब्रुबो मोनजागोन दोलाजोबगोनबो बाह एथ' लेबेल खोथा बुंबावबायसो नोङो माथो सानदों नोंलाय जाम्बा गोदोनि जयला नंला आंबो दानि जुगनि मदार्न जयलासो जाबाय आयै मालायसो जयलाया कार गोदान लालायनो हाबाय मालायसो दासिमबो आं बेखौ गोसोथोनाय मोनबा बेजों कारसिङाव आरामसे बेरायनो मोनबायमोन आं हाद्रिबो जानांनाय नंबावासोमोन आङो बोरैबा खायदा खालामनानै जयलाखौनो लाफिनांसिगोन ओइ बिबि मा सानबाय थाखो नोंलाय ओहो आं जेबो सानाखै ओइ जयला नोंना गारिया बेसेबां लाया दासो गारिनि दाम सोंनांदों गारि साला गलिदों आइया मा खारनि दाम सोंलाबायखो बेलाय गोसोफ्रासो गलिफिनखो ना माखो फाग्लि नालाय खारखौ नुनानैलाय ओरैनोबा हिनजावफोरनि गोसोखौ मोदैयाबो हमनो हानालै बारा नङा 7 लाखल' बेबि नोंबो कार बायदोना जुदि नों कार बायाबा नोंजों बेरायलाबो नोंजों फनबो रायलायलाबो आङो एफा सान्दुं गोसायावखि सोरबा बाइकजों बेरायबाय थायो बेबिलै मा खोथा बुंलाबायखो नोंलाय गारिफोरखौ लादलाबायनो हायो नामा थाखा फैसा गैयाब्ला
आं बेफोरखौ जेबो मिथिया नों खारलाबासो नोंजों बेरायसिगोन आङो नोंसोरहा मा जालायबाय थाथ'दोलै आं ब्लकनोसै बिदिनो खालामनांगौ एक्सफोरखौ बयफ्रेन्डफोरजों नुब्ला हाद्रि बाला सिबखावनानै जाहोजोबनांगौ आङो महराव बारा गैयाब्लाबो आंनि गोसोआदि बेसेबां गोथार साफा बेखौ सिख्लाफ्रा मा बुजिनो नागिरब्लाबो जाया माथो खायदा खालामब्लाबो जाथारा इसोराबा आंनो माब्ला जगायना होनांगौ जाखो गोसोथोनायखौ सोर फन हरलाबायखोब्रा माथो एक्स गारि सोलाय फस्थायदों बे साला दासो गारि लानायखौ नुनानै हेलौ हेलौ मा खालामदों आङो हिप हप डान्स ट्रेनिं होगासिनो बहाबा देखायहैनांगौ नामा मोसानायखौ औ दिल्लीयाव मोसाहैनांगौ आंहा ओमफ्राय आंखौ दहाय मानो बारस्लायग्रा बुङा नोङो थारमाने नोङो हरै मोजां नुब्ला हरै थांग्रा ओरै मोजां नुब्ला ओरै फैग्रा बिखायनो बारस्लायग्रा होनदों आं नोंखौ आंलाय माला बिदि बारस्लायखो दालाय बारस्लाया नोङो दा आंनाव गारि गोदान कार गोदान लानाय नुलायबाय नालाय आंखौ फसायफिनलायबाय दा बिदि दे ओमफ्राय आंनाव मानो कल खालामदों दिनै माबा आं नोंखौ फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन मा खोथा बेलाय बुं आंहा बारा सम गैया थाब बुं माबा नों आंखौ एक्सेप्ट खालामफिनदो ना जयला प्लिज ना जयला ओइ साला गारि थुला गोसो उरायलाबायग्रानि जात आंखौ जयला दा बुंसै नोङो आं बे जयला नामखौनो डिलेट खालामबाय आरो आं नोंखौ एक्सेप्ट खालामफिननो थैना उजिफिनब्लाबो आं नोंखौ लाफिनला एक्सेप्ट खालामफिनला प्लिज ना सना एक्सेप्ट खालामफिनदो आं नोंखौनो एबार जिउ जोबजासिम अनबाय थागोन प्लिज ना आं नोंखौनो थैजासे अनगोन थै दोनदो गालि गुड बाय फाग्लायासो गारखानाय बुस्थुफोरखौ लाफिनो फस्थायफिनदों दासो फस्थायफिनदों बे साला जोलैयानो थिग नंखायामोनदां